Hi there, खुलुमबाय सुबुं सानखो बर'फोरनि थाखाय बे सेन्सास एबा सुबुं सानखोआ गोबां बोसोरनि थाखाय एक्चुअलि कारेक्ट नङामोन डाटाया एक्चुअलि कारेक्ट नङामोन होननानै बुंजायो दिनै बेनि सोमोन्दैनो जों सावरायगोन एसे 1961 निफ्राय 2011 मायथाइसिम बर'फोरनि अनजिमाया बेसेबांमोन सुबुं सानखो बायदियै आं मोनसे टेबल लाबोदों आखिथिं जाय कलामाव जों नुगोन इयार पार्टिकुलार इयार सुबुं सानखोनि इयार गेजेराव दङ बर' रायग्रा अनजिमा पपुलेसन बर'फोरनि आरो आगदाथिं दङ लास्टआव दङ बारायनाय जौखोन्दो पार्सेन्टेज बेसेबां बारायदों बर'नि सुबुं अनजिमाया बेसेबां बारायदों बेनि कलाम गिबियावनो दङ 1961 बर'नि अनजिमाया 3,61,801 जौखोन्दो गैया डाटा alright 1971 आव 5,56,576 जौखोन्दोआ 53.83 बारायदों बे डाटाया एक्चुअली थिग नङा बे डाटाया थिगब्लाबो 1961 नि डाटाया थिग जानाय नङा मानोना 53% बाराया 10% बारायो 7-8% 10% 11% बारायनांगौ 53% बारायनो हाया ओके नंखायनो जोङो 1971 नि डाटाखौ लानाया थिग नङा बायदि आं सानो 1981 आव बर'नि सुबुं अनजिमाया 28,619 बे डाटाया एक्चुअलि नङा मानोना 1981 मायथाइयाव आसामाव सेन्सास जायाखै ओंखायनो बे डाटाया आसामनि नङा आसामनि बाहेरानि फोरनि बर'फोरनि अनजिमासो बियो बाहेरायाव थाग्रा बर'फोरनि अनजिमा 1981 आव आसामाव सेन्सास जायाखै मेइन जाहोनानो जाहैदों आसामाव एक्चुअलि मुभमेन्ट जादोंमोन आसामनि फरायसाफोरनि मुभमेन्ट जादों ओंखायनो बै बोसोराव आसामाव सेन्सास जायाखै 1991 आव बर'फोरनि अनजिमाया बांनानै 12,21,881 बिग नाम्बार बारायनायनि जौखोन्दोआ जादों 119.54 100निबो बांसिन बारायदों 1991 ओके 2001 आव 13,50,478 बारायनायनि जौखोन्दोआ 10.52%. This seems to be correct. Okay. 2011 आव 14,54,547 बारायनायनि जौखोन्दोआ 7.71 बेबो करेक्ट बायदि नुयो alright now नोंथांनि अबजारभेशना माबायदि टेबलखौ नायनानै नोंथाङा मा अबजारभेशन खालामदों 1991 आव 100% नि बारा 2000 आव 10% 2011 आव 7% होमबा जों बुंनो हागोन 1991 नि आगोल सेन्सासआ बर'फोरनि थाखाय मोनसे कारेक्ट नङा 1991 आव कारेक्शन जादों बायदि बुंनो हागौ 2001 आव सेन्सासआ कारेक्टआनो जादों सुबुं सानखोआ जोंनि थाखाय कारेक्टआनो जादों 2011 आवबो कारेक्टआनो जादों 2026-27 मायथाइनि सेन्सासआव बर'नि अनजिमाया आंनि केलकुलेशन बायदिब्ला 16 to 17 lakhs जानांगौ This is my rough estimate. Alright, नोंथाङा मा सानो बर'नि अनजिमाया बेसेबां जागोन 2027 मायथाइयाव कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो आंनि बे भिडिअनि गेजेरजों आं बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरनो लुबैदों आरो आं नुदों बर'नि गोबां गिदिर गोलाव सुबुंफ्राबो खावलायहरदों जों जेरावखि थाया मानो जों जेरावखि जेखि रावखौ रायलाया मानो जोंनि बिमानि रावा बर'आनो बर'खौ रोङा जानो हागौ बर'खौ राया जानो हागौ नाथाय जों बेनि
जोंनि बिमानि रावा बर'आनो। ओंखायनो नैबे सेन्सासाव सुबुं सानखोआव जोङो जोंनि बिमानि रावखौ बर' होननानै सिनायथि होनांगोन। बे जाबाय नाम्बार 1। नाम्बार 2आ जाहैदों आसामावनो था एबा मेघालयआवनो था, नागालेण्डआव था एबा कर्नाटकआव जेरावखि था माने जों ट्राइबेल STआनो। ओंखायनो जोंनि केटेगरिखौ जोङो ST होननानै सिनायथि होनांगोन। That's it. बे जाबाय आंनि रिकुवेस्ट। दिनै एसेनोसै। गोजोन्थों। Thanks for watching the video till the end. Take care. Bye.